मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हायै फरायसाफोरनि थाखाय बे समाव मोनसे मिथिनो गोनां खौरां। मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हायै फरायसाफ्रा बे खेबनिफ्राय थाखो 10आव गोदान मुं थिसननानैसो फरायफिननांसिगोन। अब्लासो बै फरायसाफ्रा थाखो 10नि आनजादखौ होनो खाबु मोनसिगोन। नंगौ, थांनाय बावैसो सिगां आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बे खेबनिफ्राय मेट्रिक आनजाद थानाय नंला होननानै फोसावदों आरो बेनि गावबा गावनि फरायसालियावनो थाखो 12सिम आनजाद खुंनाय जासिगोन होननानै फोसावदों। बेजों सोमोन्दो लाखिनानैनो सेबा बर्डनिफ्राय मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हायै फरायसाफोरनो मोनसे गोनां बाथ्रा फोसावदों। बे समाव मा बाथ्रा फोसावखो नोंथांमोना खोनासं। मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हायै फरायसाफ्रा गाव गावनि सोलोंथाइखौ लाबाय थानो लुबैदोंब्ला बिसोरो थाखो 10निफ्राय फिन आरोबाव मुं थिसननानैसो फरायफिननांसिगोन। जाय फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजादखौ लिरदोंमोन बै फरायसालियावनो उथ्रिनो हायै फरायसाफ्रा थाखो 10निफ्राय मुं थिसनना फरायफिननांसिगोन। फरायसानि रेजिस्ट्रेशन नाम्बारा बेनो थागोन आरो बे रेजिस्ट्रेशन नाम्बारजोंनो फरायसाया उननि आनजादफोराव जिरायनो हागोन। फरायसाफ्रा गाव गोसोब्ला गाव गावनि इलेक्टिभ आयदाखौबो सोलायनानै लानो हागोन, नाथाय बेखौ हाफ यारलि आनजादनि सिगांनो सोलायथारनांगोन। फरायसाया जाय फरायसालियाव मुं थिसनगोन बै फरायसालिया रेगुलार फरायसाफोरजों समान समाननो गासिबो सुबिदाखौ मोननो हागोन। फरायसाया हाफ यारलि आनजादखौ लिरथारनांगोन। हाफ यारलि आनजादखौ उथ्रिनो हायाब्ला बै फरायसाखौ उननि आनजादखौबो होहोनाय जानाय नङा। मख'नो गोनांदि बे खेबनिफ्राय थाखो 9 आरो 10नि इउनिट टेस्ट, हाफ यारलि आरो एनुवेल आनजादाव सोंथि बिलाइया 50% अबजेक्टिभ टाइप आरो 50% डिसक्रिप्टिभ टाइपआव जासिगोन। बे समाव सेबा बर्डनिफ्राय फोसावनाय नैबे नटिफिकेशनखौ नोंथांमोना जोंनि स्क्रिनाव आबुङै नायना ला। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।